सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी इउटुब चेनेलाव आङो गुरै गोसोयै बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नोङो दुगा जानो नांगौ। जोङो गोबां समाव जोंनि जिबनखौ लानानै न'खरखौ लानानै समाव गोबां रोखोमनि समस्याफ्रा जोंनि जिबनाव सफैयो आरो जोंनि अभाबफोरखौ लानानै आंखालखौ लानानै गोबां रोखोमनि समस्याखौ लानानै जों समाव निराशा जायो, जोङो गोहो गैयै जायो, जोङो लोरबां जायो। जेब्ला जोङो गुबुनखौ नुयो, जेब्ला जोङो धोनि मानसिफोरखौ नुयो, बे बुहुमाव गियानि बोलोगोरा मानसिफोरखौ जों नुयो, अब्ला जों गावखौ उन्दैथार जों हमनानै साननानै लायो आरो जोङो बेबायदिनो गावखौ उदायि होननानै जोङो सानो। नाथाय जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनासंनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। बिनि सिगां आङो इसोरनि रावखौ फरायगोन। जिरिमिया 9:23 लानानै 24 आङो फरायगोन। फरायनि फोरबु जिसु ख्रीष्टनि मुङै। फोरबुआ बेबायदि होनदों, गियानिफ्रा गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों, बिरा गावनि जरजों दुगा दाजाथों, एबा धोनि मानसिया गावनि धोनजों थेबगां दाखालामथों। सोरबा गोग्गा खालामोब्ला बे बिसयआव गोग्गा खालामथों, जायहा आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय, आंनो फोरबु, जायहा पृथिबीखौ अनखांनानै न्याय आरो धोरोमखौ मावो। मानोना बे बिसयफोरखौनो आङो हामजायो, बेनो फोरबुनि होननाया। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय। बे बुहुमाव जों दिनै नुयो गोबां मानसिफ्रा फोरबुखौ नागारनानै फोरबुनिफ्राय गोजानाव थानानै दुगा जानाय, थेबगां जानायफोरखौ जों दिनै नुयो। सोरबा गावनि रोंनायखौ लानानै, सोरबा गावनि धोनखौ लानानै, सोरबा गावनि फरायनायखौ लानानै, सोरबा गावनि न'खरखौ लानानै, सोरबा गावनि समायनायखौ लानानै, सोरबा गावनि दंनाय मानिखौ लानानै बे बुहुमाव दुगा जानाय जों दिनै नुयो। जायनि थाखाय गोबां रोखोमनि गैयै लोरबां मानसिफ्रा सैनो गोनां जायो। आंनि अनजाग्राफोर, नाथाय इसोरनि गोथां रावा दिनै बुंबाय, बे बुहुमाव धोनि मानसिया गावनि धोनखौ लानानै दुगा जानो बेहा जेबोआनो गैया। गियानि मानसिया गावनि गियानखौ लानानै गोग्गा जानो थाखाय बेहा जेबोआनो गैया। आरो बोलोगोरा मानसिया गावनि बोलोखौ लानानै गोग्गा जानो थाखाय बेहा जेबोआनो गैया। मानोना बे गासैबो जोबनानै थांगोन, बे अरायनि थाखाय नङा। नाथाय आंनि अनजाग्राफोर, नों दिनै दुखुआव दाहायाव दङब्लाबो, नोङो जिसु ख्रीष्टखौ मोनबायब्ला, बासायजानायखौ मोनबायब्ला, आरो दिनै जिसु ख्रीष्टआ नोंनियाव थांनानै दङब्ला, नोंल' बे बुहुमाव दुगा नों जानो हायो। आरो बे बुहुमाव दुगा जानायनि जाहोना बेनि थाखायल' जायहा जिसु ख्रीष्टखौ मोनबाय, जायहा जिसु ख्रीष्टनियाव दङ आरो जायहा बासायजानायखौ मोनबाय, बे मानसियाल' दुगा जानो हायो। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, गियाना गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों, बिरा गावनि जरजों दुगा एबा धोनि मानसिया गावनि धोनजों थेबगां दाखालामथों। सोरबा गोग्गा खालामोब्ला बे बिसयआव गोग्गा खालामथों, जायहा आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय। दिनै जायहा जिसु ख्रीष्टखौ मोनबाय, जायहा फोरबुखौ सिनायबाय, बासायजानायखौ मोनबाय, जायनियाव जिसु ख्रीष्टआ थांनानै दङ आरो जायहा जिसु ख्रीष्टजों दङ, बे मानसियासो आरो बे मानसियाल' बे बुहुमाव दुगा जानो बेहा बोलो दं। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नों साननो हागौ आंहा जेबोआनो गैया, आंहा मोजां न' बां गैया, आंहा मोजां साख्रि गैया, मोजां मोनसे बिजनेस आंहा गैया, गोबां रोखोमनि अभाब आंनि जिबनाव दङ होननानै गोबां रोखोमनि निराशा नोङो गावनि जिबनखौ लानानै जानो हागौ। नाथाय बे इसोरनि गोथां रावनि गेजेरजों आं नोंखौ थुलुंगानो लुबैदों। दिनै
नोङो दुगा जानो नांगौ मानोना नों जिसु ख्रिस्टखौ मिथिगौ। नोङो दुगा जानो नांगौ मानोना नों बासायजानायखौ मोनबाय। नोङो दुगा जानो नांगौ मानोना जिसु ख्रिस्टआ नोंनियाव थांनानै दङ। बिनिखायनो नोङो दुगा जानो नांगौ फोरबोनि थाखाय आरो फोरबोखौ लानानै। बिनिखायनो फै जों दिनै जोंहा जेबो गैयाब्लाबो जों फोरबोखौ लानानै थांनानै थानि आरो जायनियाव जिसु ख्रिस्ट दं बेनाव गासैबो दङ आरो बे मानसियाल' खुसि जानो आरो दुगा जानो बियो हायो। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।